क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानि 4 नं जमदुवार बिटिसि बियाबाव इउपिपिएल हानजानि जयनिं हाबाफारि बानजायनो लाहार फाहार। खासियाबारिनि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव 4 डिसेम्बर अदेबानि गाबोन जमदुवार ब्लक इउपिपिएल हानजानि बानजायनायाव गोगोम जयनिं हाबाफारि जागोननि बाथ्राखौ मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि सम्राट नार्जारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसेनो इउपिपिएल हानजानि बे गिदिर जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि, हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारि आरो इउपिपिएल हानजानि गोबां गोजौ दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लागोन होनना बुङो। नंगौ, गाबोन जोंहा जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय 10टा प्राइमारिनिफ्राय नैबे खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं प्रग्राम काम मास गेदारिं जोंहा मोनसे प्रग्राम लादों। बिनि थाखाय दिनै लाहार फाहार खालामबाय थानाय जादों आरो जोङो मिजिंथिदों जे गाबोननि जे जानो गोनां प्रग्राम, बे प्रग्रामनि गेजेरजों जमदुवार समस्तियाव इउपिपिएल हिसाबै जोङो बेसेबां गोख्रों जोङो बेखौ प्रुभ खालामनो थांगासिनो दङ। गोबां जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बेवहाय जयनिं जागोन आरो जोङो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव माने प्रमद बर' सारनि जे खामानि मावनाय, बे खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनै लोब माने रायजो राजा बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जयनिं जानो थाखाय बिथांमोना थाग थियारि जादों बा बिथांमोना फोरमायदों। थ' जोङो बिथांमोनखौ बरायो आरो गाबोननि प्रग्रामनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लागोन आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो जोङो मोनफ्रोमबो हारि माहारिखौ लानानै बे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनांगौनि थाखाय बा जिहेतु बेवहाय गोबां बिथिङाव जोंहा माखासे खामानि मावनांगौ दङ, मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोङो मोजाङै खामानि मावलांनो हायो नैबेखौ नोजोर बोनानै जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोखौ मजबुत खालामलांगोन आरो बेबादिनो जोंनि जमदुवार समस्तियाबो फैबाय थानाय समाव 2025नि जे बिटिसि इलेक्सन बिनि थाखाय जोङो साखाफारा जोङो जाजेनबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानो होनोना गोबां रायजो राजा बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै जोंजों जइन जानो थांगासिनो दङ। जिखुनु सार, गाबोननि ग्रेन्ड जयनिं सेरेमनियाव गाहाय आलासि हिसाबै सोर? गाबोननि ग्रेन्ड जयनिं प्रग्रामाव जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि अदेबानि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ जोङो हांख्रायदों। बिनि बागैबो जोंनि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारि सार आरो जोंनि इउपिपिएलनि सेक्रेटारि अदेबानि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारि बिथां थागोन, जोंनि लकेल एमएलए जिरन बसुमतारि थागोन आरो गोबां जोंनि दोलोनि बेबादिनो दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। जोङो गाबोन बेबादिनो 1 रिंगानिफ्राय जोङो प्रग्रामखौ जागायगोन।